बे समाव सोरांनि फोरबो एबा दिवालीनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। सोरांनि फोरबो एबा दिवालीयाव जुदि बमा गावोब्ला जेल जागोन 6 दाननिफ्राय 5 बोसोरसिम जेल जागोन। जाय बिथांमोना सोरांनि फोरबोआव बमा गावनो सानदों बिथांमोननि थाखाय बेयो गोनांथार खौरां। आबहावाखौ गुबुंले जानायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय रायजो सरकारा बे गोख्रों राहाखौ लानाय जादों आरो राहाखौनो दिल्ली सरकारा गोख्रों आयेन खानानै होदों दिल्लीनि सोरांनि फोरबो फालिग्रा बिथांमोननि थाखाय। दिल्ली सरकारा दिनै आरो गाबोननि सानाव सोरांनि फोरबोनि थाखाय मोनसे गोख्रों आयेन फोसावदों। जुदि दिवाली एबा सोरांनि फोरबोआव बमा गावो अब्लानिया 6 दानसिम जेलनि साजा मोनगोन आरो जुदि बांसिनै बमा गावनानै आबहावाखौ गुबुंले खालामो अब्ला 5 बोसोरसिमहालागै जेल जानांगोन। दिल्ली सरकारा गुबुंले आबहावानिफ्राय रैखाथि मोननो थाखाय गोख्रों राहा लादों। दिल्लीयाव बे बाराव सोरांनि फोरबोनि मुङाव बमा फाननोबो हानाय नङा। दिल्लीयाव AQRनि स्टारआ जादोंमोन 401 सिम जादोंमोन। बमा गावनायनि थाखायनो दिल्लीनि आबहावाया जोबोर गाज्रि जानायनि आसा दं, जेराव